Tripurani जोंनि ADC एरियानि बिसिङाव हेड अफिस अंखा हेडक्वार्टार अंखा आरो TTIDC नि हेडक्वार्टार दुकमाली अबनो दाय थांजाकनि जराबा जों बारंबार गोबां जराबा जों आरो रिजनल पॉलिटिकल पार्टी जरा बेस खायै रिजनल पार्टी जरा सपोर्ट खायनाय संसानाय भारतनि बागै इनके मेजर इम्पोर्टेंट और एरिया बेसकांगो सिनी सेंट्रल एग्जीक्यूटिव कमिटी IPFT नि सिद्धांत 2024 नि लास्ट मंथ एकेबारे डिसेम्बर नि 7 तारिखो सिनी सारा त्रिपुरानि कैसा स्टेट लेवल मास गैदरिंग प्रोग्राम अब ऑफिशियली बागे अनाउंस खायजा के बोनो बेस खालायनो सिनी आरो दुकमाली हातिवा सिनी स्टेट लेवल गैदरिंग प्रोग्राम जेता सिनी सारेन्सि देबरमा 2009 नि सिनी संसावै प्राय 15 बोसोर कावै दङ दाबो ओमफ्राय सारेन्सि थै थांमानि याबुलफोनो जों जरा बिनि पार्टी नामजाकनो जरा जों दाबो जरा सपोर्ट खाय दंनाय रक सारा त्रिपुरा तेइसासिनि ADC एरिया न दियै सेपारेट स्टेट 2009 नि सिनि फरांथि सायख'नानै हायना हाय जों तेइसा दाख्लाय 2024 नि लास्ट मंथ सिनि सारा त्रिपुरानि सपोर्टार अपनो दियै गेट टुगेदर एकेबारे स्टेट लेवल प्रोग्राम अब डिसेम्बर नि 4 तारिखो खालायनानै बागै जों दिनै सिनि कलेक्टिव सेंट्रल एग्जीक्यूटिव कमिटी IPFT नि वाइस प्रेसिडेंट एकेबारे सिनि 4 तारिख नि स्टेट लेवल प्रोग्राम नि कोऑर्डिनेशन कमिटी नि को चेयरमैन जिन सर प्रदीप देवबर्मा ते जनरल सेक्रेटरी IPFT सेंट्रल एग्जीक्यूटिव कमिटी सिनि सर सुपन देवबर्मा बके सिनि स्टेट लेवल प्रोग्राम नि कन्वेनर के बरक बाय जों दिनै स्पॉट विजिट और एरिया वो लोकेशन खालायनाय अब जों दिनै सिनि कैसा टीम जों फायो स्पॉट विजिट खालायनानै बागै फाय सफैलाय माने के जों कक सालायनाय और नि जरा एलाकावा दंनाय सिनि डिविजन कमिटी नि लीडर अफ दंगो बाजार कमिटी दंगो ते और नि जरा लोकल जरा ADC प्रशासन जरा आचकजाक बरक बायबो जों कक सालायनाय जाते पीसफुली गणतंत्र डेमोक्रेसी वो जत जाते जाने जा पॉलिटिकल पार्टी नि एक्टिविटीज न जाते खालायमानाय जा जेमन जों नुगो आगरतला सारा त्रिपुरानि कैपिटल आगरतला वो एनी पॉलिटिकल पार्टी नि प्रोग्राम जों खालायमानाय नुगो एनी पॉलिटिकल पार्टी नि एक्टिविटीज आगरतला वो सारा एनकेआर सारा त्रिपुरानि बिसिंगा आगरतला वो जतनो जाने जा खालायलायो राइट दंगो जतनो खालायनानै बे संतामनि बागै सिनि ADC एरिया नि बिसिंगो बोजों हैनो डेमोक्रेसी मानेलाय दंमाने बिसिंगो जोंबो ओ सिचुएशन बा ओ कल्चर न जोंबो हैनो फॉलो अप खालायमानानै बागै जों सिनि जरा ADC नि प्रशासन जरा क्षमताव दंनाय जों बरक बाय कक सालायनाय जाते जत एनी पॉलिटिकल पार्टी नि जानि जा एक्टिविटीज न खालायमानानै बागै बरक बो सहयोगिता रनानै अंकं बरक बो स्कोप रनानै अंकं जरा आरो दुकमाली बाजार जरा व्यवसाय खायनाय र बरक बो आ दिन नि जराबो किसे मिसालाय बरक बो अन्न दिन सेल खालायमाने जे परिमाण सेल खालायमासो आदार पॉलिटिकल पार्टी नि मास गैदरिंग प्रोग्राम तंखाय आ दिन बरक ते सेल खालायमानाय जरा बिजनेस खायनाय र बरक नि बागै सुबिदा होनाय जरा हासाल नि खायनाय र बरक बो सिनि दुकमाली आमचायना नुगै थांका कांकाय दुकमाली एलाकाव फायै नुक फायका कांका बरक बो खाक सांनाय अब ओ एनवायरनमेंट न तनानै नांगौ अबनो तैनो जों कक सालायनाय सिनि महाराज बायबो आं कक सालायका फुंगो तिनि फुंगो अबा टेलीफोन बिसिंते जों सिनि प्रोग्राम न जाते केबो कोनो धरने जाते डिस्टर्ब उंयातै बा केबो कोनो धरने जाते डिस्टर्ब खालायमियातै जों जरा विरोधीय तंनाय ADC प्रशासन नि फातारा जरा रिजनल पॉलिटिकल पार्टी तंनाय जों बहायनो ADC एरिया नि बिसिंगा जाने जा पॉलिटिकल पार्टी नि एक्टिविटीज खालायमानानै बागै
जों जतनो सहयोगिता मारलायनाय कारण चिनि दफा से यकनि कक जेने बिसिंति पुनो दफा यकथं अब जों जतनो नायो अब सिनि त्रिपुरा मथानि बिसिंति पुनो जों त्रिपुरालेण्ड मानखाय अब सिनि दफानि बेनिफिट दंनाय IPFT नि बिसिंति पुनो त्रिपुरालेण्ड मानखाय अब दफानि बेनिफिट दंनाय अदर पॉलिटिकल पार्टी बा अदर पॉलिटिकल रीजनल पॉलिटिकल पार्टी नि बिसिंति पुनो त्रिपुरासा हामख्रेनि बागै जेकुनु दिल्ली पार्लियामेन्ट हयते जों दाबि तिख्लाय तुइ फेमान खांखाय चिनि बरनो बेनिफिट दंनाय बिले जों खरांनो बाहायके कन्टिन्यू खालामन चिनि सेपारेट स्टेट नि इशू न अब सिसिनि बर इशू जों बाहायके तिख्लाय तो मानाय अबनो जों तिनि चाइतक लायै जों सामना तांलायनाय खरां माति सानाय अबनि इशू न तुइ बा अबनो टारगेट न होइसे जों तिनि फेलाय माने अबनि बागै आं जतना हामसायने चिनि जरा व्यवस्था खालाय दंनाय रक जरा माल खुंचालंनाय रक जरा अ एलाकाव दंनाय रक बा अ एलाकाव जरा व्यवस्था खालाय दंनाय रक जों जतनो कॉपरेशन व्यवस्थानि दिगिव व्यवस्था खायनाय माल खुंचालंनाय दिगिव ब्र माल खुंचालंनाय जरा पॉलिटिशियन ब्र पॉलिटिकल नि एक्टिविटीज खायनाय अब जानि जा रेस्पॉन्सिबिलिटी न तुइ दंखांखांखाय जों आगामी दिना चिनि दफानि बागै गाहाम अचिवमेंट जों तुबुलाय मालायनाय अबना नरकनि मीडिया रकनि बिसिंति खालि दिनै आरो स्पट विजिट खालामनानै फैदोंबा अनि कक्थ थाइनै प्रसारमा सारा त्रिपुराबो चिनि IPFT नि मास गैदारिंग सारा त्रिपुरानि बरफ फायनाय अब चिनि बिसार प्रत्येकटा डिविजन नि चिनि बरफ फायनाय गाहाम गैदारिंग होननाय जों आरो जागाबो गैदारिंग नि बिसिंति खालि जों तैबो चिनि कर्मी रकनि थानिबो उत्साह होननानै बागै बा रीजनल पॉलिटिकल पार्टी नि इशू न जों तैबो कराक सामानानै बागै जों मेसेज होनाय चिनि कलेक्टिव चीफ गेस्ट रक फायनानै दङ चिनि आसामनि BTC एकेबा BTR चालंनाय UPPL दाबो चिनि प्रमोद बर'नि नेतृत्वे बिनि नेतृत्व MP दंगो MLA दंगो बा CM दंगो बर'नि आरनि कलेक्टिव लीडर फायनाय बरक नेशनल फेडरेशन फॉर न्यू स्टेट जोंबाय बाक्सा बेनार दंगो बरकनि लीडर नि बिसिंति चिनि आरो फायनाय चिनि त्रिपुरालेनि कक सारकांखाय अब चिनि दफानि बागै तेबो गाहाम अब IPFT बो सारै दंगो त्रिपुरा मथाबो सारै दंगो अदर रीजनल पॉलिटिकल पार्टी बो जुदि कलेक्टिव लीडर नाहारे फातानि बरनो नाहारे अमायके सारकांखाय चिनि दफानि बागै कक सारकांखाय बरबो पार्लियामेंट थांगै बरनि स्टेट थांगै बरबो सानाय अब चिनि दफानि बागै गाहाम जोंनाय बिले और जागाबो IPFT मास गैदारिंग खालायखांखाय ना अनि यापाय तलानि हाजोतन कमाय थांना हायको गया बिले चिनि दफा यकनि बागै जों जत दिगिति जों मा चाइतक लायनाय अबसे चिनि उद्देश्य जों तिनि तै पेमानिबो अबनि बागै आं कक्थ थायनै नंनि बिसिंति फैयो जत हास्तेनि चिनि दफारनि थानिबो कक साम हामबाय।